हाग्रामा महिलारिया गासै गावबुराफोरखौ लाजि फोनांनायखौ लानानै दिनै गावबुरा आफादा मानो सिरि মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিএফত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মই মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া जाय समाव गावबुराफोरखौ गामिनि गाहाय सन्मान गोनां होननानै साननानै लायो आरो फोथायो बे समाव हाग्रामा महिलारिनि गावबुराखौ लानानै गले गले बेफोरबायदि जंखायनाय रावफोर सोलिगासिनो दं মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিএফত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মই মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া बे समाव सिरि मोनगोना गावबुरा आफादा बेरेखा बाथ्रानि फिनजाथाय होगोना हाग्रामा महिलारिखौ बे मोनसे गिदिर सोंथि नाथाय बे समाव गोख्रों फिनजाथाय बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि बिथाङा बुंदों एरै हाग्रामा महिलारिया गासै गावबुराफोरखौ लाजि फोनांदों जोंखौ गावबुराफोरजों रुजुनानै हाग्रामा महिलारिया मा फोरमायनो नाजादों जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने আমার গাঁৱৰ কি গাঁৱৰ সবতকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি গাঁৱৰ সবতকৈ অনারিবল পারসন সম্মানীয় মানুষ সম্মানীয় ব্যক্তি আমি গাঁৱৰ গাवबुरा হিসাবে गावबुरा পাতি কম नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लाजिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइछु जाय समाव गावबुराफोरखौ गामिनि गाहाय सन्मान गोनां होननानै साननानै लायो आरो फोथायो बे समाव हाग्रामा महिलारिनि गावबुराखौ लानानै गले गले बेफोरबायदि जंखायनाय रावफोर सोलिगासिनो दं মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিএফত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মই মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া हाग्रामानि बिदि बाथ्रा बुंनायखौ जों गोबां दुखु मोनदों होननानै फोरमायदों खाम्फा बरगयारिया बुंबावदों बेफोरबायदि बुंनाय माने गावबुराफोरखौ लाजि फोनांनाय जादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारिया जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने আমার গাঁৱৰ কি গাঁৱৰ সবতকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি গাঁৱৰ সবতকৈ অনারিবল পারসন সম্মানীয় মানুষ সম্মানীয় ব্যক্তি আমি গাঁৱৰ গাवबुरा হিসাবে गावबुरा পাতি কম नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लाजिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइछु नाथाय बाथ्राया बेसो राजखान्थिनि सोंखारिलायनायाव समाजाव गोहोम गोनां सन्मान गोनां गावबुराफोरखौ सरजाबना राजखान्थियारि बाथ्रा दान्थेलायनायाव मा जाहोनाव गावबुरानि बाथ्रा फैखो होननानै गोख्रों बाथ्रा सिखांदों बे समाव सिरि मोनगोना गावबुरा आफादा सोंखारिगोना हाग्रामा महिलारिनि बेफोरबायदि गावबुराखौ लानानै गले गले बाथ्रा दान्थेलायनाय राजखान्थियारि हाद्रि सारलायनायखौ बेखौ समावसो मिन्थिगोन निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड बुब्लि जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने আমার গাঁৱৰ কি গাঁৱৰ সবতকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি গাঁৱৰ সবতকৈ অনারিবল পারসন সম্মানীয় মানুষ সম্মানীয় ব্যক্তি আমি গাঁৱৰ গাवबुरा হিসাবে गावबुरा পাতি কম नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लाजिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइछु